खुलुमबाय लोगोफोर गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आंनि पि थांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। जायफ्रा भिडिअखौ मोजां मोनो जोबजासे नायलांनो हागोन। रायजो राजाफोर दिनै आङो माखासे रिलिफ केम्पआव थानानै दुखु मोननाय माखासे मानसिफोरनि थाखाय फंनैसो बुंनो सानदों रायजोफोर, जेन' बे आंनि रावाबो माखासे गेदेरमानिसिम सहैनाय बायदि आं बे रावखौहाय बेखेवनानै होनो सानदों रायजो राजा नोंथांमोन। जोङो मिथिगौ थांनाय 2021 मायथाइनिफ्राय लानानै जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिसुबारि गामियावहाय माखासे बर' फिसाफ्रा रिलिफ केम्प जानांनायखौहाय जों नुनो मोनगासिनो दङ। बै समनिफ्राय लानानै दिनैसिमबो बिसोरो रिलिफ केम्पआवनो दङ। मानो होनब्ला बिसोरो गावसिनि हा हुखौहाय खोमानानै लानांबाय। दैबानानि थाखाय दैबानाया बिसिनि हा हुखौहाय खुरखानानै लांजोबबाय। धोन सम्पति गैलिया, दायो न' बां गंसेबो गैलिया, जों बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय रायजोफोर आंनि साननाया बेसो, आं ओरैबायदि दुखु मोनदों एसेबां समहालागै दिनैसिमबो मानो नैबे सिसुबारि गामियाव थानाय रिलिफ केम्पनिफ्राय बर' फिसाफोरखौहाय मानो रैखा खालामाखै, बर'फोरनि थाखाय मानो हा हु बेबस्था खालामनानै होआखै। बिथांमोना बुंदों हा मोनोब्ला थांगोन होननानै, नाथाय हाखौ मानो बिसोरनोहाय बेबस्था खालामना होआखै जोंनि सरकारा। अननाय दङना गैया? सोरबा बिपिएफनियानो जाथों, सोरबा इउपिपिएलनियानो जाथों, सोरबाया बिजेपियानो जाथों, सोरबा कंग्रेसआनो जाथों, थेवबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट सारमोना बिसोरनोहाय माखासे हानि बेबस्था खालामनानै होयोब्ला जोबोद मोजां जागौमोन सार। जुदि नोंथांमोना बिसोरनि थाखाय हानि बेबस्था खालामनानै होयोब्ला उननि समावबो फिउचारावबो सारमोना जेब्लायबो बाख्नायजाथाव नाम मोनगोन होननानै आं सानो। बेनिखायनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद सार, फेरेंगा सार, गबिन्द सारमोन, नोंसोरो बिसोरनि थाखाय माखासे हानि बेबस्थाखौ खालामनानै होदो। रायजोफोर आं मैयानि समाव मोनसे मुगानि थान्दै निउस चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनदों। जानांगौ जाहैबावबाय, गोबां जोंनि हायाबो खुरखालांबाय गैले। मुगानि थान्दै निउस चेनेला ओरैबायदि निउस चेनेल, बिथांमोना जेरावबो खना खनला थांनानै खबर लाग्रा आरो बिसिनि निउसखौहाय नायनानैहाय रावबो मिथियालासे थाया आरो बिसिनि निउसआ गेदेर गोलावनिसिमबो सहैया नङा। अब्ला प्रमद बर' सारा, फेरेंगा सारा, गबिन्द सारमोना बिसोरो मानो मिथिया जानो? मिथिसेयावबो नुसेयावबो मानो बेफोरबायदि गावनि हारिनि बर' फिसाखौहाय मेगनाव मोदै फसरबाय थाखो? बेनो जाबाय नामा बर' हारिनि अनज्लायनाया? गुबुना जाथा जोंनि बर' फिसाखौहाय, बर' हारियाखौहाय रिलिफ केम्पआव दोननो नांलिया सारमोन। नोंसोरो बर' फिसाफोरखौहाय रिलिफ केम्पआव दादोनसै। बिसिनि थाखाय माखासे हानि बेबस्था खालामनानै होदो। आंबो जोबोद दुखु मोनदों मैयानि बे सासे बर' बिमानि मेगनावहाय रुखु रुखु मोदै गनानैहाय हा बिनायनि रावखौ खोनानानैहाय। जुदि नोंथांमोना बिसिनि जायगायावमोनब्ला अब्ला नोंसिनि गोसोआ मा सानगौमोन? रायजो राजा नोंथांमोन, नोंसोरो मा सानो? आंनि बे भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो, जेन' बे आंनि इउटुब चेनेलनि माखासे मेसेजआबो बिथांमोननिसिम सहैनाय बायदि। लोगोफोर आं भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। जुदि भिडिअ हगारनायनि थाखाय
माखासे रावफ्रा गोरोन्थिफोर जाबायब्ला अन्नानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। गोजोन्थों रायजोफोर, जै बर' हारिनि।